नोंस्रा बिस्रा खाथि आरो मुथुआ मुथु आयौ सनिया आरो नलेर जाय आयौ मुथुलाय आरो नलाय बिया दासो दख'ना गानदों नै स्टिफेन दंखायो स्टिफेनजों खानानै होब्रा थेबना हो सिङाव आठजन दां आठजन बाबु बाबु नाय गोमोनानो सेस नायलाय नाय गोमोनानो सेस ओइ मिनिलायदोंसो So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, दिनै बैसागु ओमफ्राय मागिनाय दिन आरो ओमफ्रायो माने सनामोनहाबो ओंखारखांबाय ओमफ्राय दायो आइमोन देलायगासिनो जोंनियावहाय आइमोना ओंखारगासिनो आरो जोंहाथ' एसे बेलासियावसो ओंखारो नालाय ओमफ्राय माने सेंग्रा सिख्लाफ्रा फुङावनो ओंखारनो नागिरदोंमोन आरो देग्लाय ओमफ्राय टाइमा मिलायाखिसै स' आइमोन देलायनाय खिथायनो थांगासिनो आं नोंसिनो आयु राबाय ओइ सना आयु नायलाय खानाय जा खान्दुं दं नामा आबै जाबाय आबै एलाय खान्दुं गावदोंबो नांगौदां ओरै आयु गावदोंखा नोङो गाव बिमा बिलाबो मानसिफोरालाय माथो दाबो जाया नोंसिना आं खेराखौ नांलायलाया दंखायो डाबल सोबाय सनाखौबो आरो बेखौबो गानबावबाय सोबाय आबै सनाखौ बिमालाय बिमा गावदे मारा गोसोना गोजा खाला दल' दोन लाबोदो बेखौ बख'दो जाबाय नांला नोंसिना आं बख'नो ओंखार गैला थाथों लबारा थाथों खानाय खाथबनांगौ लबारा थाथों आइ सना दल' दोन फै दल' दोन मामिनसो दल था आयु बैसागुनि मोसानाय जानजियाव खानायखौ जानजियाव आं दख'नायानो सोलायनांगौसो सना मोनालाय बेसेबां मोना नै बावलांजोबसिगोन बेसेबां मोना दख'ना सोलायसै दख'ना दामिलाय मालाया सनाना दामि ओमफ्राय दायो जोंहा लांफालां मालायखौ देलाय होहरलायबाय जोंहा दा मोनायावसो गाज्रिसो जानोसैलै गाइस ओरैनो थास्लायस्लाय आरो ना मोनासै लोंबा So guys, माने दायोहाय सिख्ला पार्टिफोरा आंखौहाय ओंखारहोनानै ओमफ्राय दानो माने सासे आब'आ होनहरबाय आरो ओंखारदो दानो मागिखानोसै माने दानो मोसाखानोसै दा मोनाबाथाय बागोन मागोन होनहरबाय आरो ओमफ्राय दायो सासेया मा होनहरखो दानो ओंखारो आरो रावबोआनो गैया न'आव बिदिनो होनलायबाय दायो आं देलायखांजोबखाबाय आं मा खालामगोन जाबाय आरो दायो मा खालामनानै थानो आङो गानखानानै बरिं रिल्ससो बानायबाय थानांसिगोन
दायो जोङो थांगोरसै गाइस मा होनोमोनलाय माखासे उन्दैफोरखौ नेदोंमोन आरो जोङो मुनाजों आंजों ओमफ्राय बिसोर दाबो फैयासै ओमफ्राय दायो जों थांगोरसै सासे उन्दै उनाव नेनोसै आरो बोरैबासो नुदोंना आंना लबारानो गैया खेबजांसो बानायदों मादि हो नोंना ब्लाउसआनो जबायसो थैसा बे ब्लाउसआ आरो जबावबाय गाइस मा देखा आपने लापरवाही का नतीजा है ओइ ब्लाउसआनो जना बावबाय आरो दायो आङो सेफ्टिपिन लायहोदों मनाखौहाय हारसिं फैग्रोबाय उन्दैमोननाव औ फैथारगौ बुरै बुरै खाथियाबो सुथेनायानो जायाखै खोमा नै गलायलायबाय गस्लाखौनो सुथेनो रोंखाथारा बे नै सिख्लाफ्रा जों लागोना सिख्लाफ्रा आयु नै साइस साइसथार आं मिथा बिदि लाबोलाय गाइस नै बेलायालायो मोसाखांबाय बेलाखौ दोनफैदों आङो उन्दुबाय नामा ओमफ्राय सोरजों थांखो दानसोरांजों मेथाइ जानो थांबाय ए आइ जा दा मोनायाव मोसाबावनांगौ दे मैया आयु थांगोरसै हाबजेनबायबो नै माथो हनै जोंहा ओरै फैयाखै नै बिदि मोसाबाय लालाय गोलोमजोब्बाय आं नैलाय गसरजोब्बाय बक्स लाग्राया नै मनासो The next day. दिनै सेकेन्ड डे आरो दिनै फुङावनो ओंखारबाय जोंहा जाम्बि सिन्देल गाननाबा थाबायनो हाया आङो आयौ नै मालाय देलायनानै दंखाजोबो रेडिमेड जों लागोनि सेंग्राफ्रा मस्त फाल्तु गोजा नङा होमबा गोथाल' जोंना नै जायनाव मोनो बेनाव खट सोयै सोयैसो दामनांगौ जोंना लामायावबो दामनो मोना जारलाथार माने सेससे होजाया नाम्बारखौ डाइरेक्ट खटजोंसो ओमफ्राय बेखौनो लाना गिदिंगासिनो मैयानिफ्रायनो
दाखालि जानजियाव खारो हौवाफ्रा नै दासो ओंखारबोदों मानसि गैयिनि बाखि लिरनो आरो बाखि Bodo apa haba saya? Bidi's tabilago mas Bwisagu nuyo. Video suara. Apa text mau thaitam? Neng. Gaवसोर खावदोंना? Raयखौ सुरा खाजिखौबो गावसोरल' जायो. खालामनानै मा जाबावो? जोंनोबा होआ. गोरोबनाय गैया बिसिनाव. हारसिंल' नै मोसाग्रायानो जागाय खामलाय गोजा-गोजालाय आइ सिखार माबसा फैसायाबो फैयाथिगोन नै थिखांलै फैसायानो लानानै खारसै नामा आदैमेला फैसाखौ स' गाइस माने दायो जोबजोब्बाय आरो ओमफ्राय पिकनिक जागोननो माबायावहाय मा होनोमोनलाय सुनिबारावहाय ओमफ्राय दिनै बिस्थिबार आरो ओमफ्राय बयबो थांस्रांजोब्बाय दायो ओमफ्राय आंबो न'आव हारसिंसो ओमफ्राय मना दं आरो ओमफ्राय आन्ट्रास दंनाया ओमफ्राय होमबाबो हारसिं